खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बर' मोसानायनि बुंथिगिरि बरलांफा नार्जारिखौ आसाम गौरब बान्था 2023 जों मान बावनाय जागोन। मुंदांखा बर' मोसानाय दिन्थिगिरि आरो रामफलबिल बड'लेण्ड हारिमुवारि मिरुनि बिबानगिरि बरलांफा नार्जारिया मानगोनां आसाम गौरब बान्था 2024 नि थाखाय सायख'जाबाय। आसाम गौरब बान्थाया रायजोनि गोजौसिन नोगोरारि सन्मानफोरनि गेजेराव मोनसे। सुबुंफोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोननि सोमोनांथाव बिहोमानि थाखाय गनायथि होयो। बर' दोरोङारि मोसानायखौ जौगाहोनो आरो संरैखा खालामनायाव नार्जारिनि थाद'नाय गैयै नाजानाया ओनसोलारि रोंग'थिफोरखौ फेदेरनाय आरो बर' हारिमुखौ गुवार नायगिरिफोरनि सिगाङाव लाबोनायाव मख'जाथाव बिहोमा होदों। बिथांनि बिहोमाया बर' हारिनि धोनि हारिमुवारि दोरोंखौ रैखाथि होनायाव गोनांथार बिफाव लादों। नैथि खौराङाव दङ धोरोमफोरनि गेजेराव हा सोलाय-सोल'खौ दा रायजोनि गनायथिनि सिङाव गनायथि होनाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रिया हा, रांखान्थि आरो सावस्रि जोथोननि सायाव गाहाय बिथांखिफोर फोसावो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया हानि नेमखान्थिफोर, रांखान्थियारि जौगानाय आरो सावस्रि जोथोननि सायाव सोरखारनि गाहाय हाबाफारिफोरखौ नोजोर होनानै फोसाव बिजोंखौ बिबुंथि होदोंमोन। हानि आयेनफोरनि सायाव बिथाङा फोसावदोंमोन दि सिगाङाव होबथाजानाय धोरोमारि हा सोलाय-सोल'खौ दा हारियारि दावराव-दावसिखौ होबथानो थाखाय सिगांनि सोरखारनि गनायथिजों गनायथि होनाय जादों। रांखान्थियारि जौगानायाव गोसो होनानै गिबि मन्थ्रिया आसामखौ मोनसे गाहाय रायजो बानायनायनि थांखिजों गोरिब आरो गेजेर थाखोनि सुबुंफोरखौ जौगाहोनायाव गोसो होदोंमोन। बिथाङा प्रटन बिम थेरापिखौ जागायजेननायजों लोगोसे बाजेट सानथांखिफोरखौ फोरमायथिदोंमोन, जाय आसामनि सावफाहामारि दावबायथाय सेक्टरखौ जौगाहोगोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ तामुलपुराव प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो NGO भवन बेखेवदों। बिटिआरनि CM श्री प्रमद बर'आ मैया तामुलपुराव गोबां जौगालु बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसनो, जाय ओनसोलनि हारिमुवारि रैखाथि आरो बिथायारि सानज'थाय जौगानायनि थाखाय रादाय होनायखौ आवगायहोयो। बिटिआरनि धोनि हारिमुवारि आरो धोरोमारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानजों मुश्री प्रमद बर'आ तामुलपुराव बिष्णुप्रिया आश्रम राभा घर लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारियाव गोबां गेदेमा सुबुंफोर आरो ओनसोलारि नोगोरारिफोरा बाहागो लादोंमोन, जाय हारिमुवारि सिनायथि आरो दोरोंफोरखौ जौगाहोनायाव मोनसे गोनांथार माइल खुन्थियामोन। एखे सानावनो श्री प्रमद बर'आ उत्तर गान्धीबारिनिफ्राय पाबकुचुकाटाजों फोनांजाबनाय मोनसे गोदान लामानि अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन। बे मावथांखिनि थांखिया फोनांजाबनायखौ साबसिन खालामनाय आरो ओनसोलारि सुबुं अनजिमानि थाखाय दावबायनायखौ गोरलै खालामनाय। बे फालिथायाव MLA श्री जलेन दैमारिजों लोगोसे गुबुन गेदेमा सुबुंफोरबो दंमोन। बेजों लोगोसे मानगोनां CMआ NGO भवनखौ बेखेवदोंमोन आरो मोजां खुंथायाव NGOफोरनि बिफावनि सायाव मोनसे सुबुरुनारि सावरायमेलाव बाहागो लादोंमोन। बिथाङा समाजारि जौगाथाय आरो खुंथायाव NGOफोरनि गोनांथार बिफावनि सायाव गोसो होदोंमोन, जाय बेफोर आयदाफोरखौ मोनसे बांसिन थाफादेरनाय आरो गोजोर इयुननि थाखाय गोहो होनो थाखाय बिटिआरनि रादायखौ रोखा खालामदोंमोन। हाबाफारिफोरनि फारिया ओनसोलाव गासै जौगानायखौ रोखा खालामनानै हारिमुवारि संरैखाथि, साबसिन बिथायारि सानज'थाय आरो बाहागोआरि खुंथायाव खुंथायनि गोसो होनायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ आसाम बाजेट 2025 मावफारियाफोर, आबादारिफोर आरो साहा बागाननि मावदांसाफोरनि थाखाय गेदेर थुलुंगा फोसावदों। आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउगा रायजोनि बाजेट होनाय समाव सोरखारि मावफारियाफोर, आबादारिफोर आरो साहा बागाननि मावदांसाफोरनि मुलाम्फा होनायनि थांखिजों गोबां गाहाय जौगालु राहाफोरखौ फोसावदोंमोन। बेफोर जाबाय सेथियाव, पेन्सन फोसाबनाय। NPSनि सिङाव OPS मुलाम्फाफोर। मोनसे मख'जाथाव आगानाव, रायजो सोरखारा आरजाथाव मावख'गिरिफोरनि थाखाय गोदान पेन्सन बिथांखि NPSनि सिङाव गोजाम पेन्सन बिथांखि OPSनि मुलाम्फाखौ होगोन, जाय 2.8 लाखसो सोरखारि मावफारियाफोरखौ गोहोम खोख्लैगोन।
नैथियाव दङ रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय रिलिफ। अक्ट'बरनिफ्राय आसामाव साफ्रोमबो रेशन कार्ड गोनांफोरा रायजोनि हेफाजाब महरै 1 किल'ग्राम दालि, 1 किल'ग्राम सिनि आरो 1 किल'ग्राम संख्रि मोनगोन। बेखौ सुबिदा खालामनो थाखाय मोजां बेसेननि गलाफोरनि थाखाय कमिसन महरै 370 कौटि रां राननाय जादों। थामथियाव दङ साहा बागाननि मावथिफोरनि थाखाय हेफाजाब। आसामनि साहा बागाननि मावदांसाफोरनि बिहोमाखौ गनायनानै सोरखारा 6.8 लाख साहा बागाननि मावदांसाफोरनो खेबसे 5,000 रांनि राङारि हेफाजाब होगोन, जाय सरासनस्रा आरो अरायथा मोन्नैबो। बे हाबाफारिनि थाखाय गासै 342 कौटि रां राननाय जादों। ब्रैथियाव दङ कन्ट्रेक्चुएल आरो PSU मावफारियाफोरनि थाखाय इन्सुरेन्स। राङारि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय फालांगियारि बेंकफोरनि गेजेरजों बेथन मोननाय गासैबो थिखानाय मावफारियाफोर आरो रायजोआरि सेक्टरनि मावख'गिरिफोरखौ दा लाथिख' बेसेननि जाब्रबथाय आरो थैनाय बीमा बिथांखिनि सिङाव लाफानाय जागोन। बाथियाव दङ सोलोंथाइ आरो थुनलाइखौ थुलुंगा होनाय। सोरजिलु बिगियान आरो सोलोंथाइयाव मख'जाथाव बिहोमा होग्रा सासे मिजिंगोनां लाइमोन लिरगिरिया खेबसेनि थाखाय 25,000 रांनि राङारि हेफाजाब मोनगोन। नोगोरारिफोरखौ फरायनाय हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जोनोम सान आरो हाबाफोराव बिजाबफोर बान्था होनो थाखाय थुलुंगा होनाय जायो। सोरखारि मावफारियाफोरा बिजाब बायनो थाखाय 1,000 रां मोनगोन। द'थि खौराङाव दङ आबादारिफोरनि थाखाय राङारि हेफाजाब। आसामनि आबादारिफोरखौ हेफाजाब होनो आरो आबादारि दिहुनथाइखौ बांहोनो थाखाय सोरखारा गाहाय आबादफोरनि थाखाय थोंजोङै राङारि हेफाजाब होनो थांखि दैखांदों। माइनि थाखाय कुइन्टेलसेयाव 250 रां, जुखामनि थाखाय कुइन्टेलसेयाव 250 रां आरो बेसरनि थाखाय कुइन्टेलसेयाव 500 रां। स्निथियाव दङ डिब्रुगड़आ आसामनि नैथि राजथावनि जागोन। मोनसे जारिमिनारि थिरांथायाव आसाम सोरखारा डिब्रुगड़आव गोदान एसेम्बलि न' आरो MLA हस्टेल लुनो थाखाय 200 कौटि रां रानदों, जाय मावख'आरि महरै बेनि थामानखौ आसामनि नैथि राजथावनि महरै सिनायथि होदों। बे रांबावजायारि राहाफोरनि थांखिया खामानि मावग्राफोर, आबादारिफोर आरो गोग्लैसोनाय हारिफोरनो गोनांथार हेफाजाब होनायजों लोगोसे आसामनि समाजारि रांखान्थियारि सि-जोमखौ गोख्रों खालामनाय। बाथि खौराङाव दङ आसामा दैबानाखौ बाङाइ खालामनो थाखाय इन्डिजिनियास OTT प्लेटफर्म आरो सेटेलाइट लन्च खालामगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रांखान्थियारि जौगानाय, बिरोंदामिन आरो दिदोमथियाव गोसो होनानै आसाम बाजेट 2025 खौ होदों। बिथाङा खोथा होदोंमोन दि रांबावजाया बिसायख'थिजों सालायजानाय नङा, नाथाय बेनि थांखिया आसामखौ भारतनि मोनसे गाहाय रायजो बानायनायजों लोगोसे गोरिब आरो गेजेर थाखोनि सुबुंफोरखौ जौगाहोनाय। मोनसे गाहाय मख'जाथाव बाथ्राया जादों प्रटन बीम थेरापिनि जागायनाय, जाय सावफाहामारि दावबायनायखौ बांहोयो। आसामा दैबानानि इयुन रादाब आरो सीमा रैखाथिनि थाखाय इसर'जों लोगोसे गावनिनो ग्रहसाखौबो दैथायहरगोन। बेजों लोगोसे सोरखारा जायगायारि आयदाखौ जौगाहोनो थाखाय मोनसे OTT प्लेटफर्म लाबोनो सानथांखि खालामदों। सोमखोर गोहोखौ हेफाजाब होनो थाखाय मुलुगनां रां थिसनगिरिफोरखौ आसामाव रां थिसननो थाखाय थुलुंगा होनाय जायो। रांबावजाया गुवाहाटीखौ मोनसे औवानि नोगोर बानायनायजों लोगोसे हाग्रानि जिब-जुनार रैखा खालामनाय आरो नोगोरारि जौगाथायखौबो गनायथि होयो। 13 जौखोन्दोआव गोख्रों रांखान्थियारि जौगानायजों आसामा मोनसे गोजों इयुननि फारसे दावगालांगासिनो दं। बांसिन आपडेटनि थाखाय चेनेलखौ नायबाय था। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।